हेलौ रायजोफोर आं दिनै नोंथांमोननि सेराव आंनि इउटिउब चेनेलाव फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबाय। दायो आं नोंथांमोननो दिन्थिनो आखायाव लादों जे साननैसो उनाव जोंनि माने जोंनि ट्रेना माने जि ट्रेन खारबाय थायो बे ट्रेना आसामाव लाइनजों खारसिगोन। बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो आखायाव लादों। थ' अब्ला जोङो भिडिअखौ जागायजेननोसै। नैबे लाइनजों थार जि ट्रेन खारगोन बे ट्रेन खारनाय माने लाइन थार नैबे बेनि उनाव नै खुन्था माने जागायजेनबाय अलरेडि मार्च दाननिफ्राय बङाइगाव टु रङिया ट्रेना खारनाय स्टार्ट जागायजेनसिगोन। बङाइगावनिफ्राय रङियासिम मात्र बिथांमोना आं सोंनायाव बुंनाय बायदिब्ला 1.5 घन्टायावनो रङिया सफैगोन। माने स्पिड बेसेबां स्पिड जागोन बे तारजोंनो माने लाइन ट्रेना खारगोन। গছ গছনিবিলাক কাটি আছে নহয়, কিহৰ কাৰণে কাটি আছে? এই যে কাৰেণ্টত এই যে ৰেল চলিব, হয়, ইয়াত 25,000 ভল্টৰ মানে কাৰেণ্ট চলিব যিহেতু, আৰু সেই হিচাপত তাৰমানে ওচৰত তাৰমানে জংঘল থাকিব নোৱাৰে। আৰু সেই হিচাপত এই ৰেলৱে ডিপাৰ্টমেণ্টে এইটো তাৰমানে খুব সাংঘাতিকভাৱে এটা ডিউটি লৈছে। আৰু সেইমতে কণ্ট্ৰেক্টৰৰ আণ্ডাৰত হ'লেও ইয়াত যে চাফা চুফা কৰিব লাগে, কমপ্লিটলি তাৰমানে মুকল কৰি দিব লাগে। সেই হিচাপত কৰ্মচাৰীখিনি আমাৰ কণ্ট্ৰেক্টৰৰ আণ্ডাৰৰ পৰা হ'লেও লগাইছে, আৰু আমি সেই কৰ্মৰত অৱস্থাত আজি আমি জংঘল কাটি যাই আছোঁ। দাদা, লাইনটো ইয়াতে আহিলে মানে আমাৰ ৰাইজসকলৰ কিবা অসুবিধা আছে নেকি, বা মানে সুবিধা বা অসুবিধা? নিশ্চয় অসুবিধা আছে আৰু সুবিধাও আছে। সুবিধা হ'ল কাৰেণ্টত চলাৰ বিনিময়ত মানুহ খুব কম সময়ৰ ভিতৰত এইটো ষ্টেচনৰ পৰা সেইটো ষ্টেচনলৈকে কম সময়ৰ ভিতৰত যাব পাৰিব। সময়ৰ আমাৰ মানে ৰাহি হ'ব। তাৰে পিছত আকৌ এই যে লাইনটো চলিব, তাৰে পিছত এই যে পোষ্টবিলাক যে কাৰেণ্টৰ পোষ্টবিলাক যে আছে, এইবিলাক পোষ্টত টাচ কৰিব নোৱাৰে আৰু লাৰিব নালাগে। আৰু তাৰে পিছত আকৌ খালী ভৰি দি মানে চেণ্ডেল নোহোৱাকৈ অন্তত ইয়াত খোজ কাঢ়িব নালাগে, আৰু য'তে ত'তে তোমাৰ হাতেৰে চুব নালাগে। ছাতি ল'ব পাৰে নেকি? আৰু ছাতি ল'ব নোৱাৰে, তাৰমানে এইটো বহুত কণ্ডিশ্যন আছে। ছাতি ল'ব নোৱাৰে, মানে ছাতি লৈ খোজকাঢ়ি লাইনত তাৰে চিধা যাব নোৱাৰি। এইটো ল'ব নালাগে। এয়া দাদাই আমাক মানে বিৰাট মোजाङै बुजायना होबाय जे बेहाय माने साथा लानानैबो थाबायनो हाया, आरो बेखौ दांनोबो हायाखै खुन्थाखौ, आरो बेहाय खुदा माने सेन्देल गानालासिनो थाबायनो हायाखै। नैबे रेलिंआव नै रेलिं जिथु रेलिं दं, बे नैबे लहा गारि खारग्रा रेलिंआव माने खुदा आथिंजों बिना माने सेन्देलाव गाननाङानो। बेनिफ्राय आरो माने मा होनना बुंदों बेखौ, बिथांमोना सेन्देल गाब्लासो थाबायनो हागोन, नङाब्ला सर्ट जानो हाखादों होनना बुंदों। आरो भल्टआ जाबाय 25,000 भल्ट। थ' रायजोफोर बिराद गिनांगौ खोथा दं। नोंथांमोनाबो मिथिना लाखा, बेयाव साथा लानानै थाबायनाङा, बिना सेन्देलाव थाबायनाङा, आरो लोगोआव खुन्थाफोरखौ दांनाङा। खुन्थाफोरखौ दाङोब्ला सर्ट जानो हाखादों, आरो गारिया बिराद स्पिड खारगोन। जियानो हक जोंनिया बिराद मोजांनि खोथा, टाइमफ्रा बिराद सेभ जागोन। नै दा गिबियावनो जोंनिया बङाइगावनिफ्राय रङियासिम फार्स्ट माने मार्च दाननिफ्राय गारिया लाइनजों खारनाय स्टार्ट बानायगोन। हेलौ रायजोफोर, नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मारै मोनखौ कमेन्ट बक्सआव जानाय हरदों।
दिनैनि जे आंनि दिन्थिनाय हाबाफारियानोमोन जे साननैसोनि उनाव ट्रेन गारिया लाइनजों खारसिगोन बे लाइनजों खारनो गोनां ट्रेननि बे एसे लामाफोरखौ लाइन थारफोरखौ आं नोंथांमोननो दिन्थिदों आरो बे दिन्थिनायाव आरो बुंलांनो माबाफोर गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोना गावनि साननानै आंखौ निमाहा होयो बेनि थाखाय नोंथांमोननियाव निमाहा बिबाय गोजोन्थों